दावबायनो थांनायावनो गोबां सुबुंनि जिउ खहा। भारतनि सा 15 दावबायारिफोरनि जिउ खहा जादों। गंसे स्पीड बोटआव भारतनि सा 30 दावबायारिफ्रा गाखोना आइलेन्डआव दावबायदोंमोन। लोगोसे साब्रै स्पीड बोट क्रू मेम्बार्सफोरजों गासै सा 36 दंमोन बे स्पीड बोटआव। बे जाथाया भियेटनामनि मोनसे आइलेन्डआव जादों। बे जाथाया गासै सा 36 सुबुंफोर दंमोनब्लाबो भारतनि दावबायारि सा 15 नि जिउ खहा जायो। सुलुङाव मिथिनाय बादिब्ला अशियान पियर आइलेन्ड कम्पानिजों दैदेनजानाय गोख्रों नावा दावबायारिफोरखौ हनमे रुटनिफ्राय एनथय पर्टसिम लांनाय समाव बे जाथाया जादों। हनमे रुट नगयनिफ्राय 400 मिटार गोजानाव 1 बाजियाव नावआव दै सिङाव बेलथायो। बेनि जाहोनाव नावआव थानाय गासै सुबुंफ्रा दैयाव गोग्लैयो आरो उल्थायनाय नावनि सिङाव खोबजाना थायो दै सिङाव। खाथिनि स्पीड बोटआव थानाय गासै सुबुङानो नुनानै खाथियाव थानाय गुबुन दावबायारि नावफोरा जाथाय जानाय थावनियाव गोख्रैयै थाङो। बे रैखा खालामनाय खामानियाव बाहागो लानाय मोनसे नावनि दैदेनगिरिया पिन एक्सप्रेस इन्टारनेशनेलनो बुङो दि बियो फ्राय 5 मिनिटनि सिगाङावनो जाथाय थावनियाव सौहैदोंमोन। नाथाय गोबां दावबायारिफोरा दैयाव गबनाय नावनि सिङाव थादोंमोन, जाहोनाव रैखा खालामनाय खामानियाव गोब्राब जादों आरो सा 15 भारतारि दावबायारिफोरनि जिउ खहा जायो।